हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव बेसेबा गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, गोदान भिडिअफोरनि आपडेट होनाया जोबोरैनो लेट जागासिनो दङ। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो नेनानै थायो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों जौ फाग्लानि संसार। बेयो मोनसे गोदान बड' ट्रेजेडिक शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोननो नाजागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिस्वजित बसुमतारी, जुलिना बसुमतारी, सुबुंसार ब्रह्म, भबनि नार्जारी, बिन्दबान ब्रह्म। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बwisagu नार्जारी आरो बे भिडिअनि स्क्रिप्ट एन्ड डिरेक्शनानो जादों भबनि नार्जारी। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे भिडिअखौ फुलि नायाखै आरो बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिन नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअफोरनि आपडेट थाब लानानै फैनो नाजागोन। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।